बिटिआर हालामनि फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय फिन गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो माहारियारि थाखोनि जोलुर बादायलायनाय। क'क्राझारनि साइ सेन्टार आरो केडिएसि फोथाराव फैगौ 8 अक्ट'बरनिफ्राय जागायगोन सन्टोष ट्रफीनि जोलुर बादायलायनाय। बिटिआरनि राजथावनि गोजोन नोगोर क'क्राझाराव ISPL 76थि सन्टोष ट्रफी आरो बावैसो दान सिगां डुरान्ड कापखौ खुंखांनायनि उनाव क'क्राझारनि साइ सेन्टार आरो केडिएसि फोथाराव फैगौ 8 अक्ट'बरनिफ्राय 77थि सन्टोष ट्रफीनि ग्रुप D नि मेचखौ खुंनो साखाफारा खालामगासिनो। फैगौ 17 अक्ट'बरसिम क'क्राझारनि साइ सेन्टार आरो केडिएसि फोथाराव खुंजानो गोनां बे सन्टोष ट्रफीनि ग्रुप D नि मोनद' हानजा फारियै आसाम, बिहार, राजस्थान, हिमाचल प्रदेश, चन्डीगढ़ आरो रेलवे हानजाया बाहागो लाफैगोन। बे जोलुर बादायलायनायखौ आब्रुथियै खुंफुंनो असिलायै नायगिरिफोरनि थाखाय टिकेटनि राहा खालामनानै होदों खुंफुं आफादा। बिनिखायनो सिगाङाव खुंलांनाय माहारियारि आरो रायजोआरि थाखोनि जोलुर बादायलायनायखौ जाफुंसारै खुंफुंनायाव हेफाजाब खालामनाय बायदिनो बे खेबनि सन्टोष ट्रफी जोलुर बादायलायनायखौबो जाफुंसार होफैनो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जायगायारि बानजाय आफादनि आफादगिरि लरेन्स इस्लारिया। मुलुगनि गेदेमा देरहासार गेलेगिरि जोहोलाव पेले, माराड'ना, रनाल्ड', मेसि, बिन'द ब्रह्ममोननि आगान संनानै फुटबल चेम्पियनशिप 2023-2024 नि सन्टोष ट्रफीनि ग्रुप D नि जे खेला बे खेलाया जोंनि क'क्राझाराव एबार खुंजानो थांगासिनो दङ। फैगौ 8 अक्ट'बरनिफ्राय 17 अक्ट'बरसिम बे खेलाया क'क्राझारनि साइ स्टेडियामाव आरो क'क्राझारनि केडिएसि गेलेग्रा फोथाराव बे मोननै फोथाराव जोङो बे खेलाखौ खुंफुंनो थाखाय खाबु मोनदों। दा ग्रुप D आव गासै मोनद' टीम दं, जेरै जोंनि आसाम, बिहार, राजस्थान, छत्तीसगढ़, रेलवेनि थागोन मोनसे आरो हिमाचल प्रदेश। गासै जोंहा मोनद' टीम थागोन आरो बे खेला मोननै फोथाराव बे खेलाया जागोन। दा जों रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो लुबैदों नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों थांनाय बोसोरनिफ्राय जेरै बावहाय नेशनेल लेभेलनि गोबां खेला जाबाय, BTC आ खुंनाय बावहाय खेलाबो जाहैबाय आरो बावैसो दाननि सिगांनो बाहाय डुरान्ड काप जानानै थांबाय। दा बेफोर खेलाफ्रा जेरै रायजो राजाफोरनि मददजों गाजा गोमजायै आरो आब्रुथियै खुंफुंजादों, थिग बेबायदिनो जानो गोनां जि सन्टोष ट्रफी देग्लायनि 2023 आरो 2024 मायथाइनि जे खेला, बे खेलायाबो जाहाथे रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबजों जोंनि क'क्राझारनि मोननै जे फिल्डआव बेयाव जाने मोजाङै मोजां आब्रुथियै जाहाथे बे खेलाया जाफुंलाङो, बिनि थाखाय जों रायजो राजाफोरनि खाथियाव खावलायदों आरो रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो जेन लैहोर लैहोर फैनानै बे खेलाखौ नायो। सायाव टिकेट होनाय जागोन, बावहाय VIP गेलारियाव 100 रां आरो जे गेलारि दङ बाहाय 50 रां। केडिएसिनि फोथारावबो VIP गेलारियाव 50 रां आरो जेनेरेलाव 20 रां बेबायदि मोनसे फिस लानाय जागोन, जाहाथे खेलाखौ जोङो आब्रुथियै जाहाथे खुंनो हायो। बिनि थाखायनो बे टिकेटखौ लानाय जादों। मानोना जों नुदों मोनसे खेलाखौ कन्ट्रल खालामनांगौब्ला बाहाय गोबां रोखोमनि बाथ्रा फैयो, आब्रुथिनि बाथ्रा फैयो। जोंनि जायगाखौ नोजोर होनानै जिहेतु दा भारतनि गुबुन गुबुन खेला जों खुंनो मोनगासिनो दङ। फुटबल फेडारेशननि आफादगिरिया फैनायनि उनाव बाहाय नुलांबाय जे बाहाय गमामायैनो क'क्राझाराव फुटबलनि मोजां मोनसे थासारि दङ, बिसोरो मोजां खेला खुंनो हायो, मोजाङै खेलाखौ बाहागो लायो, बाहाय नायगिरिफ्रा बाहाय थुलुंगा होफैयो। बेबायदिखौ नुलांनायनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे जोंनि क'क्राझाराव माने फुटबलनि बेबायदि खेलाखौ बिथांमोना खुंनो थाखाय जिहेतु जोंनो हरगासिनो दङ। बेनिखायनो
जोंबो जाहाथे आब्रुथियै मोजाङै जों जाहाथे खुंनानै हरनो हायो। खालि खुंलायल' नङा, बिनि गेजेरजों जोंहा गोबां लाब जादों। दिनै माने गासै जोंनि भारताव दिनै जायफ्रा फुटबलखौ मोजां मोनो, फुटबलनि खौरां लायो, बिथांमोना मिथिबाय जे क'क्राझारा मा, क'क्राझारावबो जे बेबायदि गेलेनायनि मोनसे आबहावा दं, क'क्राझारनिफ्राय जे मोजां मोजां गेलेगिरिफोर दङ, दिनै बेबायदि बाथ्राफोरखौ मिथिगासिनो दङ। दा बेनिखायनो बे खेलाखौबो जाहाथे जोङो मोजाङै खुंनो हायो। हलिचरन नार्जारि, दुर्गा बर' आरो दा नेसनेल माने लेभेलाव वमेन्सनि जिथु फुटबलनि जि केप्टेन, बेबो क'क्राझारनि। दा बेबायदि बाथ्राफोरखौ मिथिगासिनो दं। बिनिखायनो दिनै नेसनेल फुटबल फेडारेसननिफ्राय आरो गुबुन गुबुन जेफोर फसंथान, बे फसंथानफ्रा क'क्राझाराव बेबायदि खेलखौ खुंनो थाखाय जोंनो खाबु होदों। बेनिखायनो बे खाबुखौ जाहाथे जों लानानै मोजाङै मोजां खुंफुंलांनो हायो। बेनिखायनो आङो दिनै लकेल कमिटिनि जानानै नोंथांमोननि गेजेरजों गासै रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे बे मोनफ्रोमबो खेलायाव लैहोर लैहोर फैनानै खेलाखौ जिथु नायफैयो आरो थुलुंगा होफैयो, बेनि थाखाय नोंथांमोननि गेजेरजों जों खावलायदों। जागायजेननाया फुंनिफ्राय जागोन। बेखालि जोंनि आसामनि स्पर्ट्स मिनिस्टार मुस्रिमा नन्दिता गरल'सा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा थागोन। बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन मुंख'जाथाव आलासिफोर, गेलेगिरिफोर बे बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लागोन। टिकेटनि थाखाय काउन्टार बसायनाय जागोन, सायावबो आरो केडिसिनि गेलेग्रा फोथारावबो। आरो जोङो बावैनो फोसावगोन जे गुबुन गुबुन बबे बबे जायगायाव टिकेटनि थाखाय जोङो माने बेब'स्था खालामो।